everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। बिराद गोबाव जाबायमोन होनजायो आरोना, सानब्रै सानबासो जाबायमोन ना आङो भिडिअ लायैया। ओमफ्रायो दिनैहायो जोंहा माने न'नि गोजाबो आरो एसे आलासिबो दंदेरो आरोना। जोंहा दिनैहाय माने डिसेम्बरनि दाथ' लास्ट डिसेम्बरानो जासिगोन, होमबाबो माने दिनैहाय पुरा जोङो जमानो न'आवनो आरोना पार्टि खालामनो नागिरदों, न'आवनो न'नि ना। स' गोबाव जाबायमोन आरो नोंथांमोना बुंलाय मिस खालामदोंना खालामाखै आंखौ? आंथ' बिरादनो मिस खालामदों नोंथांमोनखौ। माने भिडिअ होनो मोनाबानो माने माबोरैबा मोनबाय थायो आरोना। खिन्थु एसे आङो देहायाबो बारा मोजां नङामोन नालाय बे साननैसोआ, ओमफ्राय माने एसे जिरायनो लुगैदोंमोन आरोना, बिनिखायनो भिडिअ बानायथ'थाराखैमोन आङो। दिनैनिफ्राय पुरा सानफ्रामबो बानायबाय थासिगोन आरोना, नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन भिडिअ। ओमफ्राय दा नै जगार खालामगासिनो बिथिंजा पुरा आइमोन दङ, बाबामोन गासिबो हांसो गोदागासिनो, सोरबा दाउ गोदागासिनो, पुरा बाहेरायावनो संगोन आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो नायलांबाय थादो जोबजासिम, आरो सोर मिस खालामनाय आंखौ बे साननैसोआव कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा। स' थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो। दायो नै सानि जगार खालामगासिनो आरोना, आलासिफोरनो हैनो थाखाय गासिबो माने बारियावनो जिरायजोबदों आरोना। बारिखौ मैयानिफ्राय दाखालिनिफ्राय थाम थुम साफा खालामगासिनो। ओरैनोबाबोथ' साफाखा जोंहानि बारिया, बाबाया साफा खालामबाय थायो, थेवबाबो आरो एकदम पुरा बयबो जिरायजानाय, बयबो माने बेयावनो साहा लोंजानायनि एकदम साबसिन खालामदों आरोना। ओमफ्राय दा बेयावनो गासिबो जिरायना दंजोबो, बाहेरायावनो संदों, ओमफ्राय साहाखौल' गेसाव फुदुंदों आरोना। ओमफ्राय दा नै बिथिंजा आलासिफोरनो थाखाय जगार खालामगासिनो, ओमफ्राय बिथिं साहा फुदुंगासिनो इसिङावहा। नै पुरा गलापि साहा फुदुंगासिनो आरोना, नै गाइखेर साहा। आङो जेबो मोजाङै भिडिअखौनो लानो मोनदिया, हांसोफोरखौबो गोदाखांजोब्बाय, दाउखौबो गोदाखांबाय, लायाखै आं दासो लानो मोनदों भिडिअखौनो। जाहैसै आलासिनो। Aku kabar di. Aku nak kakek tu. Rombat. Đi đồng khay rồi. हांसो बेदर इयो? इ थरसिनियालाय? इ दाउ, ओमफ्राय इ हांसो। दसेनो गोदाखांबाय, आं लानोनो मोनासै भिडिअ दहायो। ओमफ्राय इथिंजा इथिंजा बेयो जाहैबाय खुमब्रा। इखौ मायाव होनो नागिरदोंबा? हांसोआव। आरो नैबेयो आलु, इखौ मायाव होगोन? दाउआव होगोन खोमा। ओमफ्राय इथिं खिथिना हो, इथिं गासिबो जोंहानि आलासि गोजा। नै लाबोलाय आंनो केमेराखौ। नै जोंहानि आलासिफोरा साहा लोंगासिनो। मादै आरो नैबे मादैनि फिसाजो, माइना नामथ' কি আছিলে? নিশিতা দাস। এটা বড় জানা নাজানা, মায়েতো বড়, ইমান ধুনীয়াকে দখনা পিন্ধি আহিছে, জানা না নাজানা বড়? কবা নাজানা? দেচোন মই কম হা বড়, তুমি অসমীয়াত কবি। नों मा खबर नोंहा? তোমাৰ কি खबर मिथिगौथ' रोंगौ। सालायाल' थाङा, सब बुजिजोबो आरोना, बिमायानो बर'ना। आं मोनसेबो मावाखै, ओमफ्राय सब आलासिफोरासो मावफैजोबदों, नै इसोरसो मावफैजोबदों, बिमा फिसा। ओमफ्राय लोगोफोर दायो जोंहानाव खाना जानोसो फैदो हय, खिन्थु आं सङा, आंनि बिमायाबो सङा, ओमफ्राय जोंहानि इसोरबो सङा आरोना, आनैमोनाबो। नै इथिंजा मैनाया इयो दाउ बेदर संनो नागिरदों ना, दाउ बेदर संनो नागिरदों, ओमफ्राय बिमाया इथिंजा हांसोखौ संनो नागिरदों आरोना। नै माबाजों एखे होमबा, जोंहानि गुवाहाटीनि मैनाजों एखे होमबा ना फरायनाया? आं नायग्रा, इसोर संग्रा। उनाव बा होगोन खोमा होननानै फैसा होदों आं। दाउ लकेलखौ जाया? जाया खोमा, लकेलखौ नाखौबो जाया ओमफ्राय।
फोनांगोन नामा खान्थाल गिदिरफोरखौ दङ 이거 포장랑라 이제 한가로 이거를 숨세요. আজি মইনাৰ বনোৱাটোৱে খাং আৰু বঢ়িয়াকে ओमफ्राय थिंजा नै बिमाया दालि सम्बार मारिबाय बिराद मोजां जादों कालारा दुन्दिया होखाबाय नोङो दिनै एसे बेलेग स्टाइलावसो जागोन दै लोगोफोर नै सामब्रामखौ हरबाय आरो ना बेलेग बेलेग माबायाव जानांगौ एक्चुअली दिनै मैनानि संनायखौ जानोसै खामनाय नंला आरो इयो दा हरबाय नालाय सामब्रामा इयो हांसो बेदर ना हांसो बेदर नैबे लोगोफोर ओइना अरा गोमोरलांबाय नायलाय मा सौकाया फिसा जादों मैनाय साखाबिना आरो खावा जुदि माहि माबा लाबोना होफैनो नामा आङो अननानै सुखिग्राखौ गाजर सुखिग्रा डाइनिं टेबोलनि सिद्दा মই একজাক ইউটিউবত যাব বোলে এতিয়া গধূলি চালে দেখা পাব আপোনালোকে फैगौ बोसोरावबो फै दे जाहानाव नोंसोरो दे नोंसोरबो थांनांगोन आरो जोंहा न'आव मोजां जादों बिराद मोजां जादों दाउ बेदर संनाया साखिनायबाय आंहा गाबावनो नै आं आखाइ सुना फैनि र' गाजरखौ सुखिफिननांगोन ना bakal betul itu bukan anak nang mau disesak gitu ya, Pak. थावखौ सोदेना मोनसेखौ सोनाय गंनै आं बावगारदो हा थावखौ सोनाय मोनसे बिराद एक्साइटेड जाबाय दं नै थांनो मैयानिफ्रायनो मानास थांनो होननानै इखौनो बांसिन टेस्टि जासिनाय मोनबाय आं सबनि भितराव आलु आग्लायदो जों बांद्राय होला दे बांद्रायदो गारबाय दैया अरखौ माबाखौ नायनाय आं रोङाहाय जागोन कुकाराव सङै बावगारलायलांबाय चाटनिया जाबाय दायो नै इखौ जानोसै आं इखौ दोनसै ना इखौ दा संख्रि लगायदो इथ' खुरिया मोजां खोमा ना एथ' दिमाव माखाबे दानो होदो मा जानो नामा मैया कमलानि माबा बानायदो चाटनि आसार माबा हाबाफार खालामो Hiyo konai kuli. Kamu nak tengok tu ia dah ada sekolah dah asal baru asal. Pokok sana sih. ओइ दावा Ya manas ना manas ulang na जाहैगोन जों मानास निं नेকি ना manas ulang na जाहैगोन आमी manas खान ना पटारी লৈ যাম আৰু পাতি লৈ যাম তাতে বিছাইকিনি আমি খাম কম কৰি যাবা ইয়ে মন বায়ানাৰ सा Oman nakikin. Bodoh-bodoh. Kalian lagi deh. Iya mana? Kalian lagi. Kini nggak lagi udah pola lagi. Edit. Edit kau kalian kau dah hias nak kurungnya mau edit jenis kasih nih kayak gitu. Kaya. Edit kau lebih sih view saya mau edit. Tapi kini kalau lagi susah. Kau bodoh-bodoh lagi. Gal tuh dong. Kamu sampai dengar na boy be? Iking jam sampai sing besar sih na. Karya lah apa ini betul-betul? Labu pakaiannya nama. Ini bukan saudara. Bukan saudara juga. Ro, iku nomor sapa kasih dah. kamu bilangnya aku nak mau jangan beda rusi dong sih hai ini hangsir ya लोगोफोर दायो जोङो बयबो ओंखाम जाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दायो बे देलायगासिनो आरोना आगैया
जोङो माने एसे बेरायनो थांनो नागिरदों बिनि सिगां आं मोनसे सोंनो नागिरदों इनाव जानाव फैना बोरै मोनखो ভাল লাগিছে ভাত খাই ভাল লাগিছে गावनो संनाय आरोना दाउ बेदराथ' गावनो संनाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ओमफ्रायो गोथाव जादोंमोन आरोना बयबो जाखांबाय बयबो होनगासिनो बिनि संनाया गोथावथार जादों होननानै आइमोनाबो आरोना जोंहा ओमफ्राय दा जोङो बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नैबे दख'ना गानगोन आरोना आंनि दख'नाखौ गानहोनो नागिरदों आं एक्चुअलि गानहोलायनाङा बर'खा जिहेतु रायलायनायाल'सो फाखाया माने इसोरनि जायगायाव एसामिस गोजाना ओंखायनो ओमफ्राय माने बांसिन एसामिस रायलायनाय जायो आरोना खिन्थु बिमा बिफा गासिबो बुजिजोबो बिमायाथ' बर' गुबैखाथार नालाय बेबो गासिबखौबो बुजि मोनजोबो आरोना मात्र उल्टा पुल्टा होनफिननोल'सो रोङा आरोना खिन्थु बुजिजोबो गासिबखौबो दा दख'नाखौबो गाव हारसिंनो गाननो नागिरदों आरोना बियो स' थौदो दायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन बेरायनाय भिडिअ आरोना दा जेरै बेबो दख'ना गानगोन आंबो गानहैनोसै थांनोसै दायो स' बाय बयनिसिमबो बाय बाय